जानोसै नै चावमिन जागासिनो जागासिनो गाइसमोन चावमिन चिकेन चावमिन फन हरनानै डिस्टार्बलै खुरलाखा एसे बैयाव दं दा खरिया बैहाय रावबो गाखोला पन्सास थाखा लायो गराय गाखोबाबो नांगौ जानो साबसिन जाबाय थागोन चावमिन गोदै बोरैबा जोसाबो गोसा जाथारनांगौ बेयो बारनि जोंना panjang kan dihalep ya सोर जाखांगोरखि जाखांबाबो जाबावगौ मोनो रासिया उदै बुंबाथाय थावा मोनलै बेखौबो जोंना 120 थाखा सानैजों खमायदोब्रा एसे जोंखौ एकस' लाजायो 100 Ini naik moja-moja po. Kan bisa pakai. Bisa mau apa? Delay banget sama jangan tahu juga. Jangan mah kontak gue di belakang kamera mana? Chào các bạn, chào các bạn.